उदैयाव थांगोन ना बोरैबा थुखावो माथो। हेलौ हेलौ लोगोफोर दायो जोङो नै गामियावहाय सावरि जानायमोन। बेनिफ्राय दा ओंखाम जाखांना जिरायना दङ दसे माने ओंखाम जाखांनाय समावल'सो फैयो दै गय जानोसै दायो लोगोफोर बहुत मानसि दं मानसिफोर स्नि दं। এফালে মানুহ আছে এইফালে মানুহ আছে এফালে মানুহ আছে এইটো মেইন কেপ্টেইন আমাৰ। হেই কেলা কেনেকুৱা কাটিছে অলপ ডাইলগ দিবি নেকি? ঐ অলপ ডাইলগ দিচোন আমাৰ লাইভত গেল বুক্ৰেল खावसेना फैबायानो ओमफ्राय दाथ' नै लोगोफोर 200 साबसक्राइबार बारा जाबाय आं नोंथांमोन बुंदोंमोन ना 200 जानाय लोगो लोगो गिफ्ट होगोन होननानै ओमफ्राय माखासे माने कमेन्ट हरदो बुंहरदो आरोना गिफ्टखौ मानो होआखै होननानै खिन्थु आं सानबाय आरोना लोगोफोर मानो होनबा गिफ्टखौ माने देनां 1K जाबासो होनायसो बायदि मोनबाय आरोना ओमफ्राय सोरबा लोगोफोरा बुंदों माने नोङो दानो जुदि 200 साबसक्राइबार जानायावनो जुदि नों गिफ्ट होयोबा माने उनावहा एकदम गोदो माने बेफोरबायदिबा माने एसे बेजाल जागोन होनना बुंदों आरो दानो जुदि 200 साबसक्राइबार जानायावनो होयोबा बेनिफ्राय नै बिदिनो केलेक' दं नै कमेन्ट खालामनो सिथ्लिना बिबि ओइ खावब्ला दिनैसो होनो खावब्ला नुदों आरो खावब्ला नुखागोनब्रा मानो नुवा जानो मानो होनबा नै एकदम माइ हानाय अबस्था गैया माने आं रुमाल खाना लादोंना ओमफ्राय बेबायदि नुखादों आरोना माने खावब्लायानो बुंनांसिगोन आरो ओमफ्राय सोर दे मा ओंख्रि जाखो बेलासिनि जोंथ' जाखांबाय दै अनलामोन माबानि औवा मेवा सोरबा जायगाथिं औवा मेवाखौ सिनायाबो जानो हानाय आरोना बे औवाखौ गोरलैयाव दानख'नानै दोननाय माबा मोखै बनायोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो संबाय जोबोरैनो गोथाव मोनदों दिनै माने अनलाखौनो गोथाव मोनो आरोना नारजि अनलायानो जा जिखुनु अनला माने सोब अनलाखौनो गोथाव मोनो आरोना बेनिफ्राय माखासे माने आं दै बुंदोंमोन ना बावगारदोंसो माखासे थांबाय दै लाइनाव आं मानि थाखाय फैदोंमोन लाइभखौ आं बुंनोसै लोगोफोर माने बेदि आं गिफ्टनि खोथा बुंदोंमोन बे गिफ्टखौ माने 1K जाबासो होनाय जासिगोन लोगोफोर मानो होनबा माखासे माने साबसक्राइबारखौ माने 200आवनो बायनो सानदों बेबायदि सोरबा बुंदों आरोना बेनिखायनो आङो माने 1K जाबासो होनोसै आरोना गिफ्टखौ दा होथ'ला माने सोरबा साननोबो हागौ बेबायदि साबसक्राइबारखौ बायदो होननानै ओंखायनो नोंथांमोना गाज्रि मोननो नांला जाय साबसक्राइब खालामबाय आरो सोरबाबा जुदि साबसक्राइब खालामखांनायनि उनावहा जुदि गिफ्टखौनो मोनासै बेफोरबायदि होननानै आनसाबसक्राइब खालामफिननो नाङा आरोना लोगोफोर उनाव मोनगोन टेनसन लानाङा माने आरो बेयावथ' गासिबो माने टारगेट लायाखैमोन आं गासिनोबो होगोन होननानै माने अनलि साथाम मानसिनिल'सो बेबायदि टारगेट लादोंमोन आं होनायनि माने आरो माबायदि खालामगोन आं बेखौबो बारा बुजिजोबासै आरोना गिफ्टनि बागै माने खालामबा माबायदि एसेबां मानसि माने 200 जन मानसिनि माबाखौ माने माबोरै खालामनानै साथाम मानसिनिल' बेबायदि गिफ्टखौ होनो हागोन बेबायदिखौ आं बारा सानना मोनासै आरो बेनो होनाय जानाय नंला डाइरेक्ट 1K जाबा होनोसै दे एसे बुंदो केलेक' ओंखाम जाखांनानै मारै मोनदों बरिया दिनै गेगांगां उदैया आंखायनो गेलदांदां जालायदो अनला मैगं जानानै अनला मैगं मामोन ओमफ्राय आरो खिथाना होब्रा अमा ओमफ्राय आलु बिन अमा मेजेम बेग्रे सोर नायदो दे कमेन्ट खालामलाय माने सासेनिल'सो कमेन्ट फैदो दै फायजोबाखै आरोना सोरनाबा आंनिया माबा जाना थायोलै मिथिबायना इथिं नै एकदम मा नाम मोनलाय बिदिनो बावगारबायलै आं एसे देखायनि र' बिदिनो नै जोंहा मामा फिसा लादो फिसाजो मोनबाय होननानै बुं मामा फिसा जानाया बारा गोबाव जायाखै माबोरै नुदों भिडिअखौ दे कमेन्ट खालामलाय सोर नायदो दे नायनानैबो कमेन्ट खालामा आरो लाइकखौबो नै 7 मानसि नायबाय 7 जोन जुदि लाइक हरोबा 7 मोनगौमोन आं सानैल' लाइक हरबा बोरै जानो देलाय दे थैथां लाजिखायो जोंहा खानायाथ' नायलाय फाथो जेब्रायानोसै खानाया लोगोफोर नायलाय खानायखौ फाथो जेब्रायानोसै नै बिसानि जागारग्राया आरो बे हायाव उन्दुना दं जागारग्रा
माथो रोङो बे सैमाया मिथिबायना एकदम लिंहरबाथाय फैयो आरो दा मानसिनि खाथियावनो अट'मेटिक थाबाय थायो ओमफ्राय आङो दाखालि मैया प्रग्रामाव थांदोंमोन बे प्रग्रामनि माने भिडिअखौ इडिटिं खालामनो मोनाखै लोगोफोर माने बिराद अट'मेटिकलि माने बिराद गोलाव जाबाय ब्लगा माने होनबा टाइमखौ मोनाखै दिनै आरो नै खामानि मावफैलायबाय नै इसानाव मावफैदो खामानिखौ मिथिना लोगोफोर हाजिरा मावाबानो एकदम माबा जाबायलै लोगोफोर मिथिना उपाय गैला नोंथांमोनहाबो सापर्ट थाब थाबबो होआ नालाय ओंखायनो एसे थाब थाब सापर्ट होदो लोगोफोर हारा ओंखारलांदों नै बेसेबां हाजिरा मावना जानो हिनजाव लानाय मानसि लोगोफोर मिथिबाय नोंथांमोनहा थाब थाब सापर्ट होदो एसे माने खस्थ' खामानि मावनाङि बायदि आरोना लोगोफोर सासेयाथ' मोनसेल' कमेन्ट खालामबाय ओइ खावब्लाल' होनबाय खावब्लाब्ला नुदों आंखौ दिनै आइसो सानैखैथिं गारना फैबाय नै जोंहा सासेखौ देखायनो बावगारदों नै दाखालिसो हाबा जादों बिथाङा एसां मानसि नायनानैबो ओमफ्राय कमेन्ट मोनसेबो खालामा आरो नोंसोरो एसेबां नायनो बायोनालै आंखौ बे माबानि प्रग्रामनि माबाखौ नुगासिनो लोगोफोर र' दसे नेथ' माने दा हरावनो आं फुरा मेगन मोदै खालामनाबो इडिटिं खालामना नोंथांमोननो होगोन आरो ना नोंथांमोना नायनोल' थियारि जाना दा मोनसे हगारग्रोबाय आङो माबानि जिथुनाखि नाम जादा जोंनि माबा गसपेल सं बनायग्रा आरोना लोगोफोर ओरैबायदि सलिद गान खननानै मानसिफोरनि गोसोफोरखौ ओरैबायदि दुंखाव होबाय बिसोरो माबाया बे गायकआ थान्दै मा नामलाय मा टाइटेला मुसाहारि थान्दै मुसाहारि माने इउटुब चेनेलाव नाय नुगोन आरोना बिनि गान खननायखौ ओरैबायदि दुखु मोनदों आं मोदै गलायलायदों आं मिथिबायना मियायो एकदम माने बिनि गान खननायखौ खोनानानै आरोना लोगोफोर रंजाबो होदो आरो बिथिं मोदैबो सखलायदों मिथिबाय मानसिफोरखौ ओरैबायदि मजबुत आरोना बिनि गाराङा लोगोफोर थान्दै मुसाहारि बोनानै नोंथांमोनहा सार्च खालामनानै नाय होमबानो डाइरेक्ट बिनि माने रियेल अट'मेटिकलि माने माबा दिहुननायखौ नुगोन आरोना सं दिहुननायखौ लोगोफोर ओमफ्राय जों दायो दसे थानानै ओमफ्राय बारियाव थांफिनलायनोसै ओमफ्राय खामानि एसे दंबावो आरोना लोगोफोर बेखौ मावनानै सुति खालामसै ओमफ्राय दायो ओमफ्राय दुगैहोनानै आराम भिडिअखौ माने मियानि जिथुनाखि आं प्रग्रामाव थांनाय बे भिडिअखौ फुरा इडिटिं खालामनानै नोंथांमोननो होनोसै आरोना माने बहुद गोलाव नालाय एसे एसे माबा खालामनांगोन आरो आं बेलेगफोरबायदि ओरैबायदि माबा माबि सखनला सखनलि बेबायदि खालामना होआदे लोगोफोर बेलेगफोरना इडिटिं खालामगोन जानला मानला माने बांद्रायखौ मजबुत खालामद्रायो आरोना जोंनिया बेबायदि नङा डाइरेक्टनो होखायो आरो नोंथांमोना इन्टारेस्टबो मोना जानो हागौ जोंनि इडिटिं बनायनाय अनगायै माबा जायो नालाय माने बांद्राय हेभि जाया नालाय जोंनिया खाथिनि आंखौ माबा पाग्लासो जाबाय होनना बुङोलै आं नोंथांमोनखौल' बेखौनो बुंबाय आरोना दै माने माखासे बुंहरबाय नालाय कमेन्ट खालामनानै माने गिफ्टखौ मानो होआसै होननानै ओमफ्राय आं दै खिन्थाना खाबाय मानि थाखाय होआसै डाइरेक्टनो 1K जाबा होनोसै आरोना माखासे बेखौनो आरो आनसाबसक्राइब खालामफिनलायदोलाय गिफ्टखौ मोनासै होननानै थगायबाय होननानै खालामनाङा दे लोगोफोर मिलायना था सोब आंनि नायगिरिफ्राथ' सोब माने बर' गोजाखासो बर'जों बर' आरो बेबायदि खालामबाथ' आरो गोसोआव दुखु मोनगोन ना नै गथ'खौ मादै बामो नै बिदिसो बामना लानांगौ आराम मबाइल नायनो हगारनाङा खानाया गोजा जादों मबाइल नायनो इथिं हाय हेल' मा नाममोनलाय बिनिया मिनिलायदो नै दे नै मिनिलायदो गिनासो खारगोनलाय होननानै दे लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'सै हा जाय नायबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जाय कमेन्ट खालामासै आं दुखु मोनबाय दे लोगोफोर सासेखौल' माने आं साबायखर होनो सानबाय जाय कमेन्ट खालामबाय सितलिना बेबि बेखौल'सो आं थेंक इउ स' माच आंनि कमेन्ट खालामनायनि थाखाय आंनि बे चेनेलाव फैनानै कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो अननानै सेयार खालामना होबानो जाबाय थाबैनो बारा गोबाव नांनाय नङा दे 1K जानो थाबैनो आं सापर्ट मोनदों लोगोफोरनिफ्राय बेफोरबायदि बांद्राय सोरबा सापर्ट मोनाखै जानो हागौ खिन्थु नोंथांमोननिफ्राय बहुत सापर्ट मोनबाय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर बाय